बयखौबो खुलुमबाय आंनि गोथार गोसोजों साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो बरायनानै लाबाय। रायजोफोर, आं दिनै आंनि थालिर बागानावनो भिडिअ खालामनो गोनां जादों मोनसे, जे भिडिअआव फैनो आङो गोसो गैयामोन दिनैहाय। अब्लाबो आंहा पार्सनेल फंनैसो रायजो राजाफोरनिसिम बुंनांगौ दं होननानै आं सानदों। थ' रायजो राजाफोर, नै आंनि थालिर बागाना नोंथांमोनहा नुखादों जानो हागौ, नै ओंखारजेनबाय। नै ओंखारजेनबाय रायजोफोर। थ' आं गोबाव खालामालासिनो मेन टपिकआव फैनोसै। आङो भिडिअ खालामनो गोसो गैयामोन, अब्लाबो चलो एक भिडिअ गोसोआ थिननायखाय बानायनो गोसो जाबाय। थ' बाथ्राया बेनो रायजोफोर, आङो दाखालि बावैसो गोदान चेनेल खुलिदों, जे आंनि चेनेलनि नामा रिंहा बड' चेनेल। नोंथांमोना हयथ' सोरबा सोरबा नुखाबायबो जानो हागौ। थ' आङो बे चेनेलनि सोमोन्दैनो एसे नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनो सानदों, जे आंबो गोसोआव सानदोंमोन बर'नि गेजेराव सासे इउटुबार जानो। थ' बेखायनो रायजोफोर, गोसो गोरबोजों आङो रिकुवेस्ट खालामनाय जाहैबाय जे आंनि बे रिंहा बड' चेनेलखौ नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामो, साबस्क्राइब खालामो, लाइक खालामो, शेयार खालामो, जेन' आङो आंनि साननायसिम आङो सहैनाय बायदि आंनि बे चेनेलनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो हागोन। आं ओरैनो ब्लग खालामगोन, थ' आंनि बे ब्लगखौ बयबो नायनो हागोन। लोगोसे आङो बेखौनो हास्थायदों, रायजो राजाफोरनिफ्राय आङो बर' हिसाबै जे सापर्ट मोनगोन, आरो रायजो राजाफ्रा जुदि आंनि भिडिअखौ, आंनि ब्लगखौ नायोब्ला, नायनायखौ आं जुदि नुयोब्ला आंबो गोसोआव थुलुंगाखांगोन, आरो बेनिख्रुइ साबसिन जे ब्लगफोरखौ आङो बानायनो नाजागोन। थ' रायजोफोर, नोंथांमोननिसिम आङो रिकुवेस्ट खालामनो गोनां बाथ्राया बेनोमोन, जे आङो बे गोदान चेनेलनि सोमोन्दैनो नोंथांमोननियाव आङो रायथिनो सानदोंमोन। थ' बुंनांगौ बाथ्राया बेनो रायजोफोर, अननानै बयबो जे आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालामदो, आंबो आंनि साननायसिम सहैनाय बायदि, आरो मोजांथार जे मोजां ब्लगफोरखौ आंबो खालामनो हानाय बायदि, आरो बर'नि गेजेराव आंबो सासे इउटुबार जानो हानाय बायदि। थ' लोगोफोर, दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बे बाथ्राखौ बुंनो थाखायनो लाबोनाय जादोंमोन। भिडिअ खालामनो आंहा मोजां सेटआप गैया, थ' बेनि थाखायनो आंनि रायजो राजाफोरनिसिम आरो रायजो राजाफोरनियाव आङो निमाहा बियो, जे आंनि बागानावनो बे गुसुं भिडिअखौ आं खालामनाय जाहैबाय। थ' जोबथारनायाव गासैबो मानगोनां रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै, थ' रायजोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। चलो, आंबो खुनुरुखुम मोजाङैनो दं। थ' बयबो अननानै सापर्ट खालामदो आंनि बे रिंहा बड' चेनेलखौ। थ' भिडिअखौ दोनबाय, बाय बाय।